दिनैहाय गिबियावनो आङो बोसोर गोदाननि आंनि गोसो सिंनि आरो अननायखौ बड'लेण्ड बुब्लिनि जेनाखि नायगिरि बिथांमोननिसिम आङो जासिनाय जाग्रोबाय। लोगोसे देग्लायनि जेनाखि लावखार ओंखाम जानाय बेखौ आसाम गभर्नमेन्टनि जेनाखि गोदान SOP मथे जोङो साफ्रोमबो माने बेहाय मास्क गाननानै जोंनि बंसरा क्लाब एन्ड लाइब्रेरिनि दैदेननायाव दिनैहाय सिलाय सिला जों लावखार ओंखाम जानो फैदों आरो बेहाय माने साफ्रोमबो ससियेल डिस्टेन्सखौ मानिनानै बा SOPखौ मानिनानै जों बेहाय गाजा गोमजायै खुंनाय जादों आरो आंनि मथेब्ला बेहाय खोब मोजां जादों होननानै आङो सानो। दिनैहाय जोंनि बंसरा क्लाब एन्ड लाइब्रेरिनि दैदेननायाव आगुनि जेनाखि दैदेनगिरि अनाथ बन्दु ब्रह्म बिथांनि दैदेननायाव 1970 मायथाइनिफ्रायनो बे ओंखाम जानाया दिनैसिम जोंनि बे बंसरा क्लाब एन्ड लाइब्रेरिनि दैदेननायाव जागासिनो दङ। आं मिथिगौ जोंनि बे बंसरा क्लाब दैदेननायनि गेजेरजों जोंनि साफ्रोमबो सेंग्रा सिख्लाफोरजों लोगोसे गामिनि जेनाखि रायजो राजाफोरखौ लिंहरनानै बे ओंखाम जानाय जायो आरो बे ओंखाम जानाय बा लावखार ओंखाम जानायनि गेजेरजोंनो दिनैहाय बंसरा क्लाब एन्ड लाइब्रेरिया गासैबो जोंनि गामिनि जेनाखि खैदां खैफोद जानो गोनां खैफोद आफोद लोगोसे समाजखौ गोख्रोङै दिनैहाय दैदेनबोदों होननानै आं सानो आरो बिथांमोननि दैदेननायाव दिनै गामिया आरो लोगोसे जोंनि गामिखौ नुनानै गुबुन बे ओनसोलनि सुबुंफ्राबो दिनैहाय लावखार ओंखाम जानायखौ दिनैहाय माने बारायदों होननानै आं सानो आरो जों नुबोनाय मथे बेनो। गोदान बोसोर फरायोब्ला फरायनायजों लोगोसे दिनैनि जे जोंनि बे बोहैलांनाय सिलाय दैमा बे सिलाय दैमानि सेराव जे जों दा दिनै लावखार ओंखाम जादों आरो बेनि गेजेरजों जे जोङो दिनैहाय बेहाय जयै बंसरा गामिनि जानानै जयै खौसेथियै पिकनिक जादों। बे पिकनिक जानायाव जाहैबाय जोंनि बंसरा गामिनिफ्राय सेंग्रा सिख्लाफोर लोगोसे जोंनि जे सेंग्राफोरजोंनो लेंहरजानाय बे बंसरा गामिनि मानगोनां जोंना बिथांमोन दंफैयो। जोंना बे दिनै सावरायनाय जादों आरो बे सावरायनायनि गेजेरजों जों दिनै जे माखासे हाबाफारि लादों जे बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो थारमाने गोदोनिफ्राय जे जोंनि बे बंसरानि पिकनिक जानाया 1970 मायथाइनिफ्रायनो जे सोलिगासिनो दं बेखौ लानानै जों दिनै जे सावरायदों जाहाथे बे जोंनि बंसरा गामिनि सेंग्रा आरो सिख्ला लोगोसे मुरुबि लेंहरजानायखौ लानानै सावरायनाय मेन थांखियानो जाहैबाय जोंना जोंनि बे बंसरा गामिनि पिकनिक जानायजों लोगोसे गामियाव जोंना गोबां माने गोदोनिफ्राय सोलिबोबाय थानाय बायदियै माने गोबां रोखोमनि सावरायनाय जादों। बे सावरायनायनि गेजेरजों जों माखासे आयदाफारिखौ लानाय जादों। माने फैगौ बोसोराव जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजोंनो सेंग्रा सिख्ला नङाजासे दिनै जे मुरुबिफोर जोंनाव सफैनो हादों बेजों लोगोसे आरो फैगौ बोसोरावबो जाहाथे जोंनि बे बोहैलांनाय सिलाय दैमानि गाथोन सेराव जे जों लावखार ओंखाम जादों बेवहाय जोङो फैगोन बोसोरावहाय जोङो गामिनि माखासे मानगोनां जोंनि माखासे दैदेनगिरि दंबावो जों बेखौ माने गोबां मानसिखौ जों लेंनानै लाबोनानै जोङो पिकनिक जानायखौ आरम्भ खालामदों। बेनि उनाव जोङो सावरायनायखौ देग्लाय जेरखम गाजा गोमजायै खुंदों बेनिफ्राय जों साबसिन खुंबावनो हागोन होननानै जों क'क्राझार गोजोननि नोगोर तितागुरि पार्ट 2 अपोजिट NRL पेट्रल पाम्पआव ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारि। बे नार्सारियाव बायदि रोखोमनि समायना बिबारफोरखौ फालांगि महरै खम बेसेनावनो नोंथांमोनहा मोननो हायो। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव गासैबो रोखोमनि बिबार गायनायाव गोनांथि जानाय आगजुखौ गोरलैयैनो मोननो हायो। बेसेन लायाबालासिनो न'सिम दैथायहरनायनिबो खाबु दङ। लोगोसे फरायसा आरो लाइमोनफोरखौबो बेवहाय सोलोंथाइ होनाय जायो। गोबां मिथिनो थाखाय कन्टेक्ट खालामनो हागोन नैबे नम्बराव 6009091992। ऋषि कुमार मोसाहारिनि फ्ल'रिस्ट नार्सारियाव एक्टिभिटिज बायदियै produce and sell all kinds of horticultural planting materials and gardening design. Impart training to all students and educated unemployed youths. Home delivery and door-to-door service free. Again, contact number 6003909192.